दिनै तामुलपुर मथंगापुरि सकआव UPPLनि जानानै जोङो भारत हादरनि मानगोनां CDS चिफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल बिपिन रावत आरो बिथांनि बिसि मधुमिका आरो बेजों लोगोसे 11 डिफेन्सनि पार्सनेल बिथांमोननि जिउ गोमानायनि थाखाय जोङो केन्डेल लाइटनि प्रग्राम लादों। बेवहाय केन्डेल लाइटिं खालामनानै जोङो जोंनि हादोरनि रैखागिरि बा रैखा खालामनानै गावखौ जिउ खोमानाय मानगोनां जेनेरेल बिपिन रावतआ 8 डिसेम्बराव गाव जिउखौ खोमानो गोनां जादों गंसे IAFनि हेलिकप्टार क्रासआव। बिथाङा तामिलनाडुनि कन्नुर होननाय जायगायाव थांबाय थानाय समावनो हरखाब जाब्रबनानै हेलिकप्टारा क्रास जानानै बिथांनि जिउ गोमायो। जों बेखौनो बुंनो सानदों जे मानगोनां जेनेरेल बिपिन रावतआ जोंनि हादोरनि थाखाय गोबां सिबिलांबाय बा गोबां मोनसे गावनि अनुदान होलांबाय। बिथाङा मोजाङै भारत हादरनि थाखाय खामानि मावलांबाय। बिथांनि खामानि मावलांनायखौ जोङो गासैबो भारतनि सुबुं माहारिया जेब्लाबो बावनाय नङा। बे हिसाबैनो जोंनि बर' माहारि बा गासिबो भारतनि ओनसोलनि बा BTRनि ओनसोलनि गासिबो बर' माहारिया जों बिथांखौ बावनो हानाय नङा। बिथाङा चिरजीबन जोंनि सुबुं माहारिनि जानानै थालांगोन आरो बिथांनि आत्माया सोरगोआव जाहाथे मोजां जायगा मोननो हायो, मोजाङै मोजां बिथाङा मुक्ति मोनो। बिनि थाखाय जोङो केन्डेल लाइटिंनि प्रग्राम लादों। बेखिनिखौनो आङो बुंबाय। তেওঁৰ শ্ৰদ্ধাঞ্জলিত বন্তি প্ৰজ্বলন কৰা হৈছে। বিপিন ৰাৱত ডাঙৰীয়া আছিল চিফ অফ আৰ্মি ষ্টাফ। তেওঁ বৰ দক্ষতাৰে সেই সময়ত কাম কৰিছিল। সেইবাবে তেওঁক ভাৰত চৰকাৰে চিফ অফ ডিফেন্স ষ্টাফ কৰিছিলে, য'ত আৰ্মি, নেভি, এয়াৰফ'ৰ্চ তিনিজনে তেওঁ হেড। তেওঁ এই দক্ষতা ভালদৰে কৰি গৈছিল, কিন্তু যোৱাকালি আকস্মিক হেলিকপ্টাৰ দুৰ্ঘটনাত তেওঁৰ মৃত্যু বৰণ কৰিব লগা হ'ল। তাৰ বাবে আমি বহুত অন্তৰৰ পৰা দুখ পাইছোঁ। তেওঁৰ আত্মাৰ শান্তি হওক তাৰে কামনা কৰিছোঁ। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, एलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फेमिलि इथनिक फुड, माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638 360 282 9859 161 912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन।